तारिख आगस्टआव इलेक्शन कमिशननिफ्राय जोबथा जि मोनसे डिलिमिटेशनखौ लानानै फाइनल मोनसे सेफ डिक्लेयार खालामबाय बेखौ जों बयबो नायदों जेरैबायदि जों आसा खालामदोंमोन सारा बिटिसि एरियायाव आरो गासैबो दल संगठना पार्टीनिफ्राय आरम्भ खालामनानै गोबां दल संगठनफ्राबो जेरै जुजिदोंमोन बिनि थाखाय दावहा महरै खामानि मावदों किन्तु भारत सरकारनि जे इलेक्शन कमिशन बिथांमोना जोंनि आन्दाजाव जेरैबायदि जि मोनसे रिजाल्ट लाना फैबाय बियो जोंनि थाखानाय भारतीय संविधानखौ नोजोर होआबासिनो जि डिसिसन बियो भारतनि संविधानखौ बिध्वस्त खालामदों फोजोबस्रांनाय बायदि जों नुदों आरो बे रिजाल्टखौ साननानै गासैबो जोंनि रायजोफोरनि जों लोगोसे दल संगठनफ्रा आरो पार्टीनि मानसिफ्राबो जोबोद दुखु मोननाय फोरमायदों बियो इनजास्टिस जाबाय जोंनि बिटिसिनि गासैबो जाति जनगोष्ठीफोरनि जितुनिकि आशा आकांक्षा जायखौ जों दिनै बुंनो हायो जे भारत सरकारा दिनै आयेन बानायदों कन्स्टिटिउसनाव रोखा रोखा बुंनाय खामानिफोरखौ बिथांमोनानो जाय दिनै आयेनखौ बानायो बिथांमोनानो दिनै संविधाननि दफाफोरखौ दिनै फोजोबस्रांदों आरो बेबायदियाव आं सानदों जोंनि भारतआ बिराद बिखा फोरदाननानै बुङोब्लाबो जों गणतान्त्रिक जोङो एकदम माने पिपल्सनि जि अधिकार बेखौ बिनि थाखाय खामानि मावो होनब्लाबो दिनै जि मोनसे दिनै जों फोरमान हिसाबै जों मोनबाय जि इन्सटेन्स मोनबाय बियो किन्तु बेबायदि रोखोमै नङा भारतनि सिङाव दिनै जाति जनगोष्ठी आरो फिसा फिसा हारि माहारिफोरनि जितु अधिकार बेखौ एकदम माने सेनानै लानाय बेबायदि मोनसे दिनै जादों आरो दिनै जोङो दिनै नुदों भारतनि सिङाव बेबायदि गोबां दिनै भारतआ कन्स्टिटिउसनखौ दिनै अधिकारखौ सिफायनानै दिनै मोनफा मोनफा जातिखौनो दिनै फोजोबस्रांनो नागिरदों आरो बे जोंनि माबायावनो दिनै जों मिथिनो मोनदों सप्तासेनि सिगांनिफ्राय आरम्भ खालामनानै दाख्लि दिनैसिमहालागै दिनै पार्लियामेन्ट मोनसे इन्डियानि मोनसे पार्लियामेन्ट सिटिं जाबाय थादों बेवहाय भारत सरकारनि रुलिं गभर्नमेन्टनि जितुनिकि सिद्धान्तफोर आसलते गासैबो सिद्धान्तफोरखौ जों दिनै नुदों बियो मोनसे गणतान्त्रिक देश होननानै बुंदोंब्लाबो बेखौ सिफायनानै बेनि गोहोगोरा पार्टीफ्रा गावसोरनि निजा बबेयाखि सिद्धान्त लानानै पलिटिकल पार्टीफ्रा पावार थाबानो दिनै संख्या थाबानो भारत संबिजिराव थानाय गासैखौबो सिफायजोबनानै दिनै खामानि मावनो हायो दिनै भारतनि सिङावनो नायदो माने फिसा हारि दिनै मणिपुर बादिया मोनसे स्टेटमेन्ट नङा होमबा बे स्टेटआव दिनै अर जोंदों मास मोनथामनि बारा जाबाय बेवहाय दिनै जों नुबाय जे बेवहाय दिनै भारत सरकारा गावहा गासैबो दंजोबो स्टेट रायजोनि अथरिटि दङ माने भारतनि आरो आर्म ग्रुपनि दिनै आर्मिनिफ्राय आरम्भ खालामनाय BSF CRP गासैबो दंजोबो किन्तु दिनै मणिपुर बायदि बेबायदि मोनसे माने रायजोआव गावसोरनि बायदि जायैयाव दिनै बेबायदि मोनसे दिनै रायजोखौबो माने बिथांमोननि पिपल्सनि जितु अधिकार पिपल्सनि मोन्थाय आरो बेवहाय जि मानब अधिकार भंग जादों बेखौ दिनै बिथांमोना खालामनो हादों दिनै भारत सरकारा गावसोरनो खालामो आरो गासैबो आयेनखौ दिनै गावसोरनि संख्याखौ लानानै माने रुलिंआव मोजां सुबिदा जानाय बायदिसो दिनै आयेन बानायो कुनु संबिजिरखौ बिथा खालामनानै खामानि मावनायखौ नुनो मोनाखै